गैया खिन्थु माला बै मादैनि फिसाजों माबायदि ओरैबायदि हिटना है गोथाव जायालै बिदि बाथानि जाखाबायलै बियो बिनि बिखा गेजेराव थिर गावगोन ओरैबायदि गावगोन ना थोद फाग्लानिसो थोद फाग्ला बिदि जायो आयै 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 लाजिलाय नंगौ आगैसि आं ओंखाम जानानै जानाय खि आदा बयनिख्रुइबो साबसिन खब्ल फुनाय देरफुनाय गेम्बु सना दे बिदिब्ला खोनसे खुदुमनि थै आं लाजियोहाय लाजिनायखौ दख'ना रुयिफ्राव दोनथ'दोलै मा लाजिनांगौ खुदुमनायफ्रावलाय मोजां मोनोलै आं नोंखौ गोसो थोयोलै बेसे गोदै रावजों बुंबावनांगौ जाखो मेगन बुंनो मोनब्ला लिपस्टिकसो गांसे सोनो हरगौमोन आं बेसे गोदै रावजों बुंबावनांगौ जाखो गांसे सोनो हरगौमोन आं नों आंनि फिसासो अंसिना आयै आं नोंनि फिसाजो अंसि आयै खिबु गांगुर सानसेसो बिखा फाग्ला मासि हरथारलै लाबोदोलै बावसैलै हासुनो ओंखारहां खिनो ओंखारहां मोनलायलायबायलै आंजों नै बाजोबबाय आङो र' आगै फैदो आगै मा महाराजानि फिसा दसे उन्दुबावनो हायामोन नामा उन्दुबावनोथ' सानदोंमोनलै आयै नाथाय मा हौवानिफ्राय सैमा आथिं थोंनै बुन्दिया फैनानै उसुं गुदियाव सोंफैखोथाय गैया मोजां सिख्लानि सिमां जमायासो ओरैनोसो दैयाव थांबाय आथिं थोंनै सैमा माने मा बेलाय ना आंखौसो होनबाय बेलाय आंखौनो होनखाथारदों बे आयै मा सानखो आइदे नोंखौ बुङाखै आयै हगारदो आइदे हगारदो आइदे साला समायना बुंलाय बिकास फोरमायना हो बिकास माब्लाबा आं बे संसार आरो बे बुहुमनिफ्राय जायखाना थाङो अब्ला नों आंनि थाखाय मा जागोन बिकास बे सोंनायनि फिननायखौ आं होगोन बुंलाय नों मा जागोन
Because नों मिन्थिगौ ना बे गुवार सोमखोर मिथिंगाखौ समाय लानानै बुङो। ओइ सोमखोर मिथिंगा, आं बिकासखौ सैथो गोसोजों मोजां मोनो आरो नों थारैनो आंनिफ्राय गोजानाव जामारोब्ला आं गावनि जिउखौनो बावसोमनो राजि। एथ' मोजां मोनो नों आंखौ सना? येस, आं नोंखौ थैस' थांस' अराय जिउनि लोगोरि खालामनो सानो। अके समायना जाबाय। मोजां फरायदे आबा। जागोन दे मामि। स्कुलाव थांबा रावजोंबो नांलाय खमलाय खालामनो नाङा दे आबा। जागोन दे मामि। देनां लेखा फरायनानै मानसि गिदिर जानांगौ दे बाबा। बिस्कुटबो गैया नामाब्रा? गोरलै नों गोरलै बिस्कुट जानो? गोरलैजों गेदेरजोंलाय मा फारागलै आयै? बिस्कुट जानायालाय सिरि थाबाय दे हप। बिकास आपा, बुंलाय आयै। गाबोन सानैजों आंनि लोगोनि न'आव बेरायनो थांनो सानदोंमोन। गाबोन नोंहा खामानिफोर दं नामा? बहालै आयै? दिखियाजुलियाव आफा। वाव, जायो कलेजाबो गैथ'खाया, बन्द'खा। थांनांगौ। दे आफा, गाबोन फुङावल' ओंखारदो नों।
नों सखौ गोजोनै ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै नों आदा ग्रोम ग्रोम मटर गारिजोंसो आंखौ लांफै आदालै आं देनां बेंक पार्टि गैयाब्ला हाबा जाया आदा हाबा जाया फाग्लिया बैसाग संगोन ना मागो संगोनसैलाय दासो जादों दा बाबा बाजै बे नोंसिनि गाराङा बै मा निजोंबा नामा नाममोनलाय बैयाव सुलिखाया औ ओरैबायदि मोजां जादोंना बुंथाव जाया बिनिफ्राय साबसिनबाव नंगौना आदा माबानि बाजै नोंसोर नानिनि सुलिखा मेदामनि गारांनि सायबो साबसिन जायो बर'नि मादाव साबसिन नोंसोर नानिनि गाराङानो नि नानि नङाथ' मादां मा नङा जानांगौ रानि मा नङा जानांगौ नोंखौ बे साननैसोआवनो बै सिमोनसापुरिनि टिभि प्रडाक्सनाव सर्ट भिडिअ बानायलांगोन ना मा बुङो बाजै समायगासिनो आंनि फिसाजोखौ मा समाया बाजै मा समाया आं दंलाय एक्टरा नै गाहाय गोजौ बिराद मिलायखायो सानैजों होद मा जानांगौ फिग्ला गाय चेचानो दाउखौबो नागारलासै होद जालायबाय फैखायो मानसिफोरखौ नायबाथ' बिलिटिनि फिगारा बायदिसिना थायो बे सानै गोजानिखौ एख' समायगौआ नै आं सिलेक्ट जागोन समाया बाब टेप पापानो खम माबादो बेबो सिख्ला जानायखायनो बिदि एफा जावबाय आरो नोंखौ ओइ गोजानाव फुजियाखै नै नायदो आंनिखौ दासो थादो लाबोदोलाय बाजै थाला थाला थिनथालानिखौ दैनिफ्राय गनाय माबा नों हासुनाय माबा पाइपनिफ्राय गनाय बै गंगा दैमानि गोदै गोराखौ लाबोदोलाय ओइ गायथिया बानलु थेब्रा नों आं सिख्ला नोजोर होनायखौ मा खिनो नोजोर होबाय थायोलै नोंनोल' आं दाखालि नुजेननायनिफ्रायनो आंनि बिखा बिखुआ खालामनानै थाखाबाय बियो आंनि जाखाबाय आंनिसो मा नुदों ओइ गायथिया बानलु थेब्रा नों लोगोआनो आंनि बिखाखौ हाखावनानै माने संख्रि सारबाय थादों गाबलायबाय बोराय रायना बोराय बुन्दाया साला खालि गाबलायला बियो आं बेखौ एथ'नो अ अनबाय जागोन आंनिसो बियो ओइ साब्राम 10 थाखानि बायनानै मोननाय लाइ बयसा फुन थुब्लानो जामलाङो फाथा मोननै थिग बिब्दिनो माब्ला माब्ला गनायगोन नोंनिनो मानोबा आंखौलाय फाथा मोनै बिजामादै माब्ला माब्ला गनायगोन नोंनिनो मानोबा आंखौलाय फाथा मोनै बिजामादै आया माथो बेलाय आंनि बुस्थुखौसो नायदोंलै नंखौदेन होद ओइ बेखौथ' खामफ्लायजों बुबा थैगोनलै आरो पुलिसाथ' आंखौ बोना लांगोन आखाइखौ नांसै आं आखाइखौ बुफायबाबोथ' मावना जानो हानाय नङालै बेखौदेन दै फाग्लाया आंखौ मानसि बाखै नोङो थाम्फै बादोंमोन खावलायाव बेखौनो बुदोंमोन आङो थाम्फैफोरा थाम्फै ओइ आगैमोन जौआ लोंदो ओइ आइ अंसि नोंनाबो मैगं हानाय जाबायब्ला ओंख्रिखौ संहैदो थां बिसोर साथामनि गेजेरावनो सोरबा सासे नङा सोरबा सासेखौ आं बुंब्रायनानै लाथारनांसिगोन आंलाय बेसेबां रान्दि जानानै थाबावनो समायना जों गाबोन आइजों आंजों जों गाबोन दिकेजुलियाव आइनि लोगोनाव आलासि जानो थांगोन औ आंखौबो लांफादो बिदिब्लालाय बिकास थोद जाम्बि आं नोंखौ जोंनि न'खरनि आरो
आइनि जाथि खुरमानो आरो जोंनि न'खरनो देखायथ'नो साना। नाथाय मानो बिकास? नाथाय मानोथो? नोंथ' मिथिखायो, नोंनो मिथिखायो आइजों आंजोंल' दं होनना। आरो जोंहा जाथि खुरमाया रावबो मोजां मोननायफोरखौ न'आव लाबोफेरा आरो लाबोबाथाय डाइरेक्ट जुलिनि थाखायसो लाबोखायो। थिग बिदिनो आंबो आलासि जानाय फासिनो डाइरेक्ट लाबोखागोन। आर इउ अके? जागोन, आं मानिगोन। मानिखायो आंनि मावै सनाया। नाथाय नों गुबुनाव थांना नों आंनिख्रुइ साबसिन आरो समायना अननाय मोजां मोननाय होयोब्ला आंखौ बावगारलाङाथ'। हारे, आंनि गोसोखौ फाथो सिना बायदि मोनदों नामा नों? सिफायबानो थुमथुम थुमथुम बायनो। आंनि गोसोआबो मोनसेल', आंबो सासेल', आरो आंनि मोजां मोननायाबो नों सासेल'। थेवब्लाबो बिकास, गोसो आरो जों सानैनि अनज्लायनायाव बबेबा लोब लोब दैनि दाहारजों बुखारलाङोब्ला आं मा गोसोजों मिजिं सुजुनानै थानो बिकास, नोंनो बुंलाय। आरे आंनि मावजि, आं बुंबायथ', आंनि गोसोआ गुबुनफोरनि बायदि नङाथ'। नै नोंनि खर'आव दांना समाय लादों आं। हो? बे सिगारेट कल्टाया आंनि फिसा बिबेकनि बेगाव बोरै थाफैखो? बिबेक? अ बिबेक आफा! ओरै फैलाय! मा मामि? बेफोर मा? बेफोर मा? मा नुनो मोनदों आङो? बेफोर जेबो नङा मामि। फैसा नांगौ आंनो, फैसा। फिसा, नों दानो बे बैसोआवनो बेबायदि निसा मानो लाग्रा जालांखो नोङो? मामि, आं बेफोरखौ जेबो मिथिया। रांल' नांगौ आंनो, रां। आं दिनै रां होबा दिनैनिफ्राय स्कुलाव थांलिया मामि। फिसा, फिसा नों बिदि दा बुंदा। आं नोंनो रांखौ हरगोन फिसा। नों बिदि दा बुं प्लिज फिसा। फिसा, आं नोंनो रांखौ हरगोन फिसा। नों बिदि दा बुं फिसा। बिदि दा बुं फिसा। नों बेबायदि फेग्रा निसा बुस्थुखौ गारदो फिसा। Kumar, rankau kenapa nangga? Jadi kita rangkau angno, nanggau.
हेलो गाइस नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा कमेन्ट सेक्सनाव लिरना खोन्थाहर आरो बबेबाफोर सिना गोरोन्थि जादोंबा नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव बाय बाय बिदिबा नेक्स्ट